आंबो आरो बेफोरबायदि थाबाय थानो हायाना हाबा जाखांनायनि उनाव बेफोरबायदि थाबाय थानो हाया एसे बुजिनांगौ ना अरे थां सोरथ' थाबाय थानो होदों नोंखौलाय आं माबा नोंखौ थाबाय थानो होदों नामा नोंसो थाबाय दङ नोंहा थाबाय थानो हाया थां नंगौ नामा टिलु नोंनि बे बाथ्राखौ आगोलनो बुंनांगौमोन ना होमबानो आङो मालाबानो थांगौमोन आरो आङो न'आव थांनो हागौमोन बोरमा मासे दङ अमा मासे दङ बिनि थाखायसो आं थाङाखैमोन न'आव रावबो गैयैखाय दे दाबो जेबो नङा फैदो नोंसोरो जों थांसै गाबोननो जोङो साननैसो थाबावगोन बेयाव जोंफोर थांनो हानाय नङा नङाबा ओरैनो रुम भाराया थांगागोन जोंफोरनिया 15 दिनानो दंबावो थुन्थ्रा आरो नानिखौ फानहरदो बेफोरबायदि लाखिबाय थानो हायालै आरो दा नों थांनायनि उनावलाय सोरथ' आदार होबाय थागोन दाथ' आरो रामोनदा गुमायाबो हाबा जाबाय बा नोङो नानि आरो थुन्थ्राखौ जानो होनो नागिरदों जेनेबा बिसोरखौथ' फानबा बुथारनानै जागोनसो ना नोंथ' आगोलो फाननोनो होआमोन दा मानो फाननो होखो बिसोरनि थाखाय एसेबो अननायानो गैला नामा बे अमा आरो बोरमाखौलाय बेसे अनबाय थानोलै आब' फानहरगारदो बिसिनि थाखायनो साला अबावबा थांनो होनबाबो थांनो हाया अबावबा हर थानो होनबाबो थानो हाया फानगारगारदो अननानै लाब गैयालै बेफोरलाय जाग्रा बुस्थुसो जाग्रा बुस्थुखौ अनबाय थानाङा फानहरगारदो आरो न'आव थांदो आंनो फैसाखौ नांलाया दे नों लाबानो जाबाय दिनै एसेबां बोसोर फिबोबाय बिसोरखौ बोराय बुरै जालायलांबाय बिसोरो फाना आङो लागिबा आङो आंनि न'आवनो लांगोन लां बेलाय नोंनिसो गोसो लांजागोन मोजांसो आं मोजांसो मोनगोन लांबाथाय औ दे जागोन दे जोंफोर गाबोन फुङावनो थांसै थां सोरथ' थाबाय थानो होदों नोंसोरखौ आंथ' थाबाय थानो होआखैना नोंसोरखौ लाखिबाय थायाखै सोरथ' थाबाय थानो थिनदोंब्रा थांनांगौ न' थाबाबो थायाबाबो आं जेबो मोना आब' जेनेबा दा नोंनि गोसो थायोबाबो था थायाबाबो थां आं जेबो मोना थांबाबो जेबो आपत्ति गैया थाङाबाबो जेबो आपत्ति गैया दे जागोन दे थांगोन गाबोन फुङावनो थांसिगोन जोंफोरो दे दोन आरे सोरथ' थाबाय थानो होबाय दङ गावसोरासो थाबाय दङ थेवब्लाबो टिल्लु नोङो नोंसा आब'खौ बेफोरबायदि बुंद्रायनाङामोन बुङामोन आङो बेफोरबायदि बिजुलि आं रागा जोंना दङ आब'मोनखौ मोनथिनानै उनावबो मानो खिन्थाखै बिसोरो लैथोसेयाथ' मालाबानो थांदों रामोनदा गुमैजों थेवब्लाबो आब'आ मानो थगायदोंमोन आंखौ लैथोसेया दाबो दंबाय दं होननानै जोंहानि न'आव बेफोरखौनो ओरैबायदि रागा जोंना दंखायोना आङो बिबा मानो खिन्थायाखैमोन थेवब्लाबो नोङो बै लैथोस्रिनि थाखाय नोंसा आब'जों गाज्रि जानाङा खैफोदनि समावथ' नोंसा आब'आ नोंखौ हेल्प खालामोना बेनिखायनो बिब'फोरजों बा न'नि मानसिफोरजों नांज्लायना लाब गैया मोजाङैनो थानांगौ आंबो आदाखौ जेबो बुङामोन नोंनि एक्स गार्लफ्रेन्डखौ हाबा खालामनायनि थाखायसो आं दाखालि माबा माबि बुंफ्लांदों आदाखौ एसेबां गोरा बुंनाङा नोङो नोंसा आब'खौ गाज्रि मोनगोन ना बा नोङो बिबारि आब'नि साइड जालायदों बिजुलि दिनै माने हाजारबाबो नोंसानिनो आब' नोंसोरनियाथ' ओरैनोबाबो रावबो गैखाया नोंसोरो अनज्लायना थायाबा आंथ' जालांबाय गासैखौबो बावनो हागौमोन दा साला आदाया लैथोसेखौ हाबा खालामनासो एसे दिगदार खालामबायना लैथोसेनि गोसोआ मोजां नंखाया नोंसा आब'मोनखौबो बियो गावनि साइड खालामना लादों सैथान ना नोंसा आब'मोना आरो आब्रि साइज जोंहा आदायाबो एसे आब्रा साइज ना बेनिखायनो बेखौबो बुंबायना लानो हादों बियो गासिबो लैथोसेनि थाखायनो जाजोबदों दा जों रावजोंबो नांज्लायनानै लाब गैया जोङो न'नि बिदा बिनानाव बिब'फोरजों नांज्लायना जेबो लाब गैया जेसेबां हागौ एसेबाङानो अनज्लायनानै थानांगौ टिल्लु नोङो दिनैनिफ्राय रावखौबो रायनांलाबो जेबो बुंनांला मात्र नोङो रायोबाबो बै लैथोसेखौल' राय मानोना आसल मेन केरेक्टारा बेनो सनि ग्रहआ बेनो थेवब्लाबो आब'आबो मानो खिन्थायाखैमोनबा बे लैथोसेयानो खिन्थानो होआखै आरो दासो गोसोआव फैबाय आंना बे लैथोसे सैथानानै खिन्थानो होआखैमोन आंनिबा थगायनो होदों नोंसाबोखौ नोंसाबो आरो एसे आब्रि टाइपनि ना बेबो आरो जा बुङो बेखौनो लाबाय दङ औ बिजुलि नों थार बाथ्राखौनो बुंदों बे लैथोसेयानो थगायनो होदोंमोन नङाबा आंनि आब'आ एसेबांबो बेफोरबायदि थगायाथ' नुदोंना जमुना टिल्लुआ माबायदि जालांखो माबायदि बुंथारदों जों गाबोनो थांसै जमुना थुन्थ्रा आरो नानिखौ मादैलानि न'आव दोनहैनोसै मालाबा लांफैसिगोन थाला बेफोरबायदि बुंनायनि उनाव थाबाय थानो हाया आङो आरो गावसोरा न'आव फैयाबा आं न'खौ बोरै नागारना थाङो दे जमुना नोंनो बुंनाय मानो होनबा न'आव अमा दङ बोरमा दङ फारसेथिंजाय आरो खैजाना माखाया दङ खैजानाखौ नागारनानै अमा आरो बोरमाखौ नागारनानै आं बोरै थाङो दे गावसोरा फैयागौ लागि बेनि थाखायसो थायाखैमोन आङो नाथाय थाथोसै खैजानानि थालाखौबोथ' आं दाखालि बुख्रुबनोनो हायासै
गोमाबा गोमाथोंसै, सिखावफोरा लांबा लांथोंसै, थारैनो सिखावफोरानो धोनि जाथोंसै आरो। एसेबां बाथ्रा खोनासंहैयो बे टिल्लुआ, एसे मोजाङैबोथ' बुंनो हागौमोन ना बियो। औ बेखौनोथ' आंबो आसुरित मोनदों बिबारि आबौ। बे खोजानायानो दुगामारा खालामबाय टिल्लुखौ, नङाबाथ' टिल्लुआ आगोलो एसेबां अनथाव बाथावमोन। औलै जुमुना, गाबोनो थांसै जोंहा न'? औ आब' गाबोनो थुदो। नों मिथिगौना जुमुना, टिल्लुआ एसेबां बेफोरबायदि बुंदों, गोसोआव नांजोबदों आंनिया। दे माथो बुंबावनो आरो आब', बेफोरखौ साननानै बांद्राय दुखु खालामबाय थानाङा। आरो मानोथ' साननैसो थाबावलायनांगौ दे, दाथ' लैथोसेयानो गैला। गावगायानो बुंबाय लैथोसेया थांबानो न'आव थांगोन होननानै, दा मानो फैया जालायखो दे? आरो बेयावलाय सोरथ' दङ दे, गावसोर सानैल'सो जाखागोन ओरैनोबाबो। माखौ फैनो बादों, इसेबां मोजां न'। औ बेनोथ' आब', मा मोनबाय दङ बिसोरलाय गुवाहाटियाव, फैनांगौ न'आव। खोजानाया दा मा जामारगोन होनबा आब'? मा जागोन माने थाथोसै बिदिनो, सोरबा लाङोबा लांथोसै, लिंहरबाबो फैया। मावनासो दङ खोमा खोजानानि बागै, नोंबो आरो खोजानानि बाथ्रा बुङाखैना? बावगोन दे मायाबा बियो, बे सानदों मा आलमारियाव दङ, थाला मारिनाय दंखायो, जेबो प्रब्लेम गैया बेफोरबायदि सानखादों बियो। रावबो सिखाव दाखेदा लांफैनो हाया बेफोरबायदि सानदों आरो बेलाय। लोगोफोर, आंनि भइसखौ एसे बोरैबा खोनानोबो हानाय दे, माने लोमजाहां मोनबाय दङ आरोना लोगोफोर आङो। गगाबो मोनसोदों, मुलि जादों दहाय लोमजानायनि, थेवबाबो आं बारा मोजां मोनाखै। थेवब्लाबो आङो हायाबाबो बानायथारदों आरोना दिनै। आरो लोगोफोर, आंना नाम खारिनायफोरावबो गोरोन्थि जानो हागौ दे। दाखालिबो रामोनदाना गबदाखौनो माने रामोनदाखौनो गबदा ना मा बुंफ्लांदोंमोन खोमा आङो, ना गबदाखौसो रामोनदा बुंफ्लांदोंमोन, आं बावबाय आरोना लोगोफोर। जेखिजाया आंना गोरोन्थि जादोंमोन आरोना नाम लानायाव, सरि लोगोफोर। बिदिनो गेजेर गेजेर माने गोरोन्थि जाबाय थागोन आरोना। गोरोन्थि आंना दिननिफ्राय मालाबाबो जालाबो बुंनो हाया आङो, मानो होनबा हारसिं बानायबाय थायो नालाय, गोरोन्थि जाबाबो बुंना होग्रा मानसिबो गैया, आरो नायफिनबाय थानोबो सम गैया नालाय लोगोफोर। बिनि थाखायनो एसे एला गोरोन्थि जाबाय थागोन आरोना, आरो इडिट खालामनायफोरावबो जानो हानाय। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायदो। न'आव दंना गैया? आं दासो फैबाय गेलेनानै। बाप्रे, एसेबां गोबावहाय गेलेनो थांनायानो, थाब फैनांगौ। इच्छा जासोदोंमोन आं दिनै गेलेनो। ओंखामानो जायाखै नोङो, ओंखाम जानो फैनांगौ। थां, ओंखाम खुरना दोनदों आङो, ओंखाम जायै थां। दाउदै दङ दे आइ। दाउदै दङ दिनै? आइ नोङो अबाव मोननाय दाउदैखौलाय? दहायो थांदोंमोन आङो आइ, सगाव थांदोंमोन, ओमफ्राय दाउदै जरानै लाबोदों दिनै। ओमफ्राय आगैयालाय? आगैया उन्दुबाय, नोंखौनो नागिरगासिनोमोन, आब'आलाय होननानै। गावगाया दासो फैथारबाय गेलेनानै। ओमफ्राय आइ, ओंखाम जाखांनानै नोङो दसे थानानै आयं लाहानाव थां दे, बै जोदौस्रि आयं लाहानियाव, गबदा आदा लाहानियाव। नोंखौ नारें खमला जानो थांनो होदों बिसोरनियाव। नारें खमला? बिसा नारें खमला दं नामा आयै? आङो बिसोरनि न'आव खेबनैल'सो थांफेरबाय आयै, एबारजों खेबथाम जागोन। बैसागु मोसानो थांनायाव खेबसे हाबदोंमोन आङो बिसोरनियाव। नारें खमला दङनो, ओरैनोसो थांगारगोननो। थांबानो जाबाय आइ, नोंखौ थांनो होदों, जाग्रा मानसि गैयानो। जागोन दे आयै, थांगोन आं दायो। माबा, आं नारें खमला जानानै बेसेबा मोजां मोनखायोसै आयै। आं बेसेबा जानो लुबैना दंखायो। नारें खमला, आपेल, आंगुर, थालिर, बेसेबा जानो लुबैना दंखायो आङो। दे आइ, थांबानो जाबाय। आपेल लाबोनो सानदोंमोनहाय आइ, फैसायानो थोआ। बिदि मालाबा जासिगोन दे आयै। दिनै दा ओंखामजों दाउदैबो दङबा, आरो दिनै नारें खमलाबो मोनजासिगोन। दिनै आंना बेसेबा मोजां आयै। मोजाङानो दे। दे थां आइ, ओंखाम जायै थां। खम खाथिङाखै नोङो? औ, ओंखाम उखैना फैखादों आं आयै। आंलाय दिनै जेबो गैयासो सानदोंमोन, नाथाय दाउदै दङ दिनै। गोथाव, आं जानो थांसैलै आयै। दे आथिं आखाइ सुदो, सुलायला आङो। गथ'आ दिनै बेसेबा खुसिहाय दाउदै थानायखाय, सानफ्रोमबो दाउदै दैसे दैसे जाहोनो सानो आङो फिसा सानैखौ, नाथाय फैसानि थाखायनो हाया आङो। आरो फिथाइ सामथाइ जाहोनोबो सानो, फिथाइ सामथाइखौलाय अबाव बायनो हानो, एसेबां दाम गोसा। दे दिनै थेवब्लाबो जोदौस्रि आब'आ नारें खमला जानो लिंफैदों, बेनो आंनि थाखाय बुहुद गोसोखौनो स्रां मोनलायदों आंहा। दिनै आंनि फिसा सानिया दाउदैबो मोनजाबाय, बिथिंजाय आरो नारें खमलाबो मोनजासिगोन। मा थगायनो सानबाय ना मायो? फैसा 20,000 जमा जाबायना जायाखै? हा? नोंनि नोम्फाया होबायना होआखै? अमाफोरा फानबायना फानाखै?
फैसाया जल्दि लाबो। जागोन दे आयै, आङो गाबोननो थांगोन न'आव। जाबाय फैसा 20,000आ, आं मोनजोब्बाय फैसा 20,000खौ। दे होमबालाय, मोनबायबालाय मोजाङानो जाबाय। ओमफ्राय माबा नोंलाय सानस्रिनो रोंमारगौना रोंमारा? सानस्रिनो? रोङा आङो। नाथाय मानो सोंखो? ओइ माबा अबेबा गामियाव सासे मानसि थैदोंनोलै सानस्रिनो रोङिनि, बेनिखायनो सोंदों आङो। बोरै थैनो मोनखो? आरो अबेयाव? बोरै थैनो मोनखो अबेनि? आंलाय बेफोरखौलाय मा थाल लाबाय थादों? जिखिजाया थैदों आरो। थैनायखाय बेनिखायनो नोंखौबो सोंबाय सानस्रिनो हागौना हाया होननानै। हामारगौना हामारा नोङो? हाया आङो, आं सानस्रिनोनो रोङा। नंगौ नामा? आंबो रोङा रोंनायालाय। दे गाबोन फैसा लाना फैदो। आरो मोसौआ बै रांखान्थि हौवा भारतआसो गांसो हायै होगासिनो। फैदो थाबैनो, बेबो सोलाबाना मालाय। जागोन दे आयै, टेनसन खालामनाङा, आं गाबोननो थांगोन। दे फैयालासिनो थानाङा दे। आरो फैसाखौ हले बावथारनाङा दे। एसेबां गिदिर आंनि मोसौआ, नों साला आंनि मोसौखौ आथिं सिफायना होनानै लस खालामना होबाय मैनासै। जागोन दे आयै, फैसायाथ' आंनिया जमा जाखाबायना, आइ आफाया आंनो होबाय। अमा फानबाय, बिथिंजाय आरो गदनि माइबानि धारबो लाबाय। दे जेखिजाया फैसाया लाबो दे। फैसा 20,000खौ लाबोआबा खिन्थु दिगदार दङ। माबायसि बे आयाबो? आरो आंखौ बार मानो बेफोरबायदि सोंबाय दङ? सानस्रिनो रोंगौ ना रोङा होननानै बै खेबसेबो सोंदोंमोन आंखौ। जाहोना मा मार? आयं जादौसि! फापरि आयं, फैबाय नोङो नारें खमला जानो? दे हामबायानो दे आयं। दहायनिफ्रायनो नेगासिनो आं नोंखौ, दासो फैबाय आरो नोङो आयं। आयं, आङो गामियाव गेलेनो थांदोंमोन लोगोफोरजों। बेयावनो गोबाव जाबाय, हिट जासोदोंमोन गेलेनानै। ओमफ्राय न'आव फैनानै ओंखाम जाबाय दावदैजों। बापरे, दावदैजों ओंखाम जालायदों नोंसा दिनै? एसेबां गोथाव। आयं, गोथावथार मोनो आङो। ओमफ्राय नारें खमलाखौबो जोबोद गोथाव मोनो आङो। ओमफ्राय थुदो आयं, नारें खमलाखौ हानो थांसै। दहायनो हानना दोनखादों नोंसा आदाया, गदा आदाया। हानना दोनखादों, दे होमबालाय मोजाङानो जादों दे। ओमफ्राय गाबोनबो फै दे, समफोरबो फै। गाबोन फैयाबाबो समफोर फैथारदे फापरि आयं। नों फैयाबाबो आं नोंखौ लायनो थांगोन। ओंखाम जानो हागोन नोङो जोंहानाव दावदैजों आयं। आरो नोंनो मेथाइ जानोबो 10 थाखा फैसा होगोन आङो। दावदैजों ओंखाम होगोन आंनो? आरो 10 थाखा फैसाबो होगोन? होमबाथ' फैथारनांगोन। जागोन दे आयं, समफोर फैगोन होमबा, गाबोन फैयाबाबो। जागोन दे आयं, फैथारनांगोन। ओमफ्राय माबा, आंदि नोंनो 10 थाखा फैसा होगोन, रावनोबो खिन्थानाङा दे, नोंसा आइमोननोबो खिन्थानाङा। जागोन दे आयं। गदा, आबा, नै फापरिया फैबाय, नारें खमलाया लाबोनाय। फैबाय नोङो फापरि? दहायनिफ्राय नेगासिनो नोंखौ जोंफोरो। गेलेनो थांनायावनो गोबाव जाबायना आंना आदा। ओमफ्राय फैनानै मालाय दावदैजोंबो ओंखाम जादोंनो। दावदै जानानै मोजां मोनसैनो, बेनिखायनो जोंहानो ओंखाम जानो हागोन दे समफोर होनना बुंदों आङो। गाबोन फैयाबाबो समफोर फैथार होनना बुंदों आङो। दावदै मोजां मोनसैनो फापरिया। नंगौ दे, जोंहानाव फै दे गाबोन। समफोर फै दे। जागोन दे आदा, आङो समफोर फैगोन। दावदैल' नङा, नारें खमलायाबो मोनजागोन नोङो। जागोन दे आयं, आं फैथारगोन। बिदि होननानै रावबो लोगोखौ लाफानाङा आरो आयं नोङो दे। नोङो हारसिं फै, हारसिं फैबासो आं नोंनो नारें खमला फिथाइबो होगोन, दावदैबो होगोन, फैसाबो होगोन। जागोन दे आयं, आं हारसिंनो फैगोन। होमबा दा नारें खमला फिथाइया लादो आरो न'आव थांनो, माने नोङो फरायनांगौना आयं, दा मोनासिगोन। नोङो गाज्रि मोननाङा दे, समफोर फै नोङो, फुङावनो फै दे। जागोन दे आयं। खामानिया जासिगोन र' गदा। ओमफ्राय आयै,
बि जुदि मैनास्रिखौ नारख्लायनो होनो होननायाव नारख्लायाबा मा जागोन देनाय? धुमकि होगोनहाय गथ'खौ। जानो गैजारोङिनि फिसा धुमकि होबानो गिखागोन बे। मा होननानै धुमकि होगोन मिथिगौ ना? नों जुदि मैनास्रिखौ नारख्लायना होआबाना आं नोंखौ नारख्लायना होगोन होननानै बुंगोन। दैयाथ' बेसेबा गोथौखा, नों गब'खागोन होननानै आं बेखौ सिगिगोन। आयै बिदिनो खालामनांगोन। गुमा कफि आदा, नोंसो अनसायखौ फानहरदों? नोङो फैसानि थाखाय एसेबां फाग्ला जाबाय? नों सासे मानसिखौ फानहरदों? र' आङो आइनो फन हरनानै खिन्थाजोबनोसै। प्लिज ना बे आइनो खिन्थानाङा। नोङो आंखौ जेल जाहोनो गोसो दङ नामा? खिन्थानाङालै अननानै, लागिबा आं नोंनो फैसा होगोन ना। मा होनदों? फैसा होनानै नों आंनि खुगाखौ बन्द' खालामना दोननो सानदों आदा? आङो नों बायदि एसेबांबो फैसानि लभिया नङा। नोङो फैसानि थाखाय सासे मानसिबो बुथारनो हालायगौ, मानसिबो फाननो हालायगौ। ओइ माबा नापे, नों मानो बेफोरबायदि खिन्थानाङा होनदोंना आङो? खिन्थानाङा? मानो खिन्थाया आङो? दानो खिन्थागोन आङो। आया, गुमा कफि आदा, नोङो आंखौ गुमा कफि आदा, आंखौ डक्टरनियाव लांदो। आदा, आं आइनो खिन्थाला दे। प्लिज ना, आंखौ अननानै डक्टरनियाव लांदो, नङाबा थैगोन आङो। आं रावनोबो खिन्थाया दे आदा। खिन्थाया हा? डक्टरनियाव लांखांनायनि उनाव, मोजां जाखांनायनि उनाव नोङो आइनो खिन्थाजोबना होगोन। आङो एसेबां मोजाङै बुंबाय आइनो खिन्थानाङा, आङो नोंनो फैसा होगोन होननानै। थेवब्लाबो साला नोङो आइनो फन खालामदोंमोन ना, साला नोङो एसेबां गाज्रि। नोङो गावगायनि बिदाखौनो जेलाव थांहोनो गोसो नापे? गोरोन्थि जाबाय आदा, आंखौ प्लिज ना डक्टरनियाव लां। डक्टरनियाव ना नोंखौ? आंखौ दाननाङा गुमा कफि आदा। गुमा कफि आदा, आंखौ दाननाङा, आंखौ दाननाङा। सिगांसोमोन माथो। आं थैयासै। आंखौ आदाया दानखांनायनि उनाव आङो थैमारासै। गुमा कफि आदा, नों गुमा कफि आदा, नोंखौ नागारा आङो। दिनैसो गोसोआव फैजोब्बायानो। सिमाङाव फैबाय थानाया नोंसोमोन, साला पापि। नाथाय दिनैसो आं नोंनि मुंखौ लानो हादों सिमाङाव। मुंखौबो लानो हादों, सिरिबो मोनबाय आरो गोसोआवबो फैजोब्बाय दिनै। आयालाय? आंनि आयालाय? बे न'आ आंनि नङा। बे न'आ आंनि नंमारा। आरो बोराय आरो बुरैया आंनि बिमा बिफा नंमारा। मोनथिया आङो, बिसोरबा आंखौ बबेनिफ्राय खनना लाबोनायमोन, बबेनिफ्रायबा मोनना लाबोनायमोन। थेवब्लाबो बिसोर आंनि बिमा बिफा नङा। आंनि आइया गुबुनसो। आंनि आइनि मुङा खबाइस्रिसो। अनसाय? औ, आदाया अनसायखौ फानहरदोंमोन। औ, आं दासो गोसोआव फैजोब्बाय। आं गासिखौबो गोसोआव फैजोब्बाय। आयै, आंखौ गुमा कफि आदाया बुथारदोंमोन, नाथाय आं इसोरनि अननायाव थैयासै। आंखौ बै बोराय बुरै आइ आफामोना बासायदों। बिसोर नङामोनबा आं दिनै थैगौमोन। बिसोर आंखौ मोननानै लाबोदोंमोन। गासैखौबो आंनो गोसोआव फैजोब्बाय। गुमा कफि आदा, नों फैसानि थाखाय सासे मानसिबो फाननो हाग्रा जाबाय, नोङो मानसिबो बुथारनो हाग्रा जाबाय। नोंखौ आं नागारनायाव गैया। नोंखौसो बयबो मोजांसो सानबाय दङ। आइयाबो नोंखौ मोजां होननानै अनबाय दङ दासिमबो, आं मिथिगौ। नाथाय आंनि दायनिगिरिया नोंसो रावबो नङा। आङो थांनानै दङ दासिमबो। आंनि थाखाय आइया बेसेबा गाबबाय दं खोमा। आयै, आं थांगासिनो, आङो न'आव थांगासिनो। नोंनि नाफिया
सिगाङावनो बिनि आइखौ लिंहरनि र' आयै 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 न'आव दंना गैया आं सोरो आं अबेनि आंनि बिमा बिफा सोरो आं गासैखौबो आं गोसोआव फैजोब्बाय आरो आंनि मुङा बिथराय नङा आंनि मुङा नाफिसो आरो आंनि आइनि मुङा खबाइस्रि आरो आंनि आफानि मुङा जगेशमोन नाथाय आफाया गैलिया थैबाय नाथाय आइया हौवा गदाय जबावदोंमोन बेबा दंना गैला